खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननो नैबे टाइमावहाय मोनसे मोजां कमार्शियेल सर्सेस गोनां मोनसे नार्सारि बानायनो दिन्थिनो सानदों आं बेयो सामथाइबारि जिथु पेट्रल पाम्प बिनि साखाथियाव दं आरो बिराद मोजां आरो ना बेनिखायनो फैनानै मोजां मोनदों नोंथांमोननो देखायनानै एसे शेयार खालामनो सानबाय आरो बिराद मोजाङै बेहाय बिदि बानायना दोनदों आरो ना मोनसे सिन्था खालामदों आङो जोंनि जिथु सुबुंफ्रा बेफोरबायदि खालामनानै मा थाखा फैसाबो खामायनो हायोना माबा सोलोंनोब्रा न'आव बानायनो जोंबो मोजां नै बिथांमोना फानहरोबो खोमा बिनिफ्रायनो बिराद गुवारखा एल'भेरा नैबेथ' एल'भेरा अनेक रोखोमनि माने बिफां लाइफां फुल औवा बायदि बायदि दंलाजोबोलै जोङो बेफोरखौ कमार्शियेल पारपसावबो लानानै बेफोरजोंबो माने थाखा फैसा खामायनानै जिउ खुंनायनि मोनसे राहा लामाफोर हायो आरोना बेखारसो थायोलै जोंनि मानसिफ्रा बेफोरखौबो सोलोंनानै लानो हायो बेयो नारेंखल नामाथाय नारेंखल बिफां नै बे हा सोबाय थाबावदोंसो माथो रादाब बुथुमगिरि बिथांमोन फैब्ला जोबोर गासैखौबो बाहायोमोन अमा बेदर दरफा जाहोजोब्बाय आं बिसोरखौ आरो दा जायोब्ला जाहोबावगोन आं बिसोरखौ आरोबाव सानैखौबो अमा होनबाथाय उन्दुलांबाबो सिखारखायो आं जानांगोन फैदो नालाय होमबाथाय बेबो मा होनदों आं मिथियाखै अमा बेदरखौ नों दरसेखौ ससे मोनजाबावगोन 50%। अमा बेदरखौ दरसेखौ ससे मोनजाबावगोन ससेल' मोनजागोन बिनि बारा मोनजाया उदैथ' बुंनाय नङालै बुंगोन